जुदासो जाबाय आङो। दा आइनि खोथाखौ खोनासंनो ना गावनि फिसायनि खोथाखौ खोनासंनो? जेरैथिंबो जारला समयसायानो जोबनो थांला माथो आंनि संसारावलाय। दाथ' हनै देरहायाबो जुदा जानो ओंखारथारबाय। दा हौवाजों थाफायाबाबो जाया, मानो होनोब्ला आंथ' हौवाजोंसो संसार जागोन ना। आरो बेराफारसे आंथ' आइनो खोथा होदों, आं माब्लाबाबो बिसोरखौ गारनानै जुदा जाया। आइ आफाखौ थैस' थांस' आंनि आखाइजों आं फुसिगोन होननानै बिसोरोथ' आं खोथा होखाबाय। दा आं हौवानि बायदि सोलिनो ना आइनो खोथा होखानायखौ आं जबान दाननो? बे देरहायानोथ' मानो बिदि जाखो अकस्मात थाइसे फैसाखौनो खामायनो हाया बियो, मानो जुदा जानो ओंखारखो? बेलाय आंखौ आरो फिसाजोखौ मा मावनानैथो जाहोगोन? बिनि खोथा बायदि सोलियोब्लाबो आं उनाव खस्थ'सो मोनगोन नामाथाय? मेंनायसोखायो। आयै माबाफोर खामानि थिनगौमोन? आयु हाबाब, नोंलाय माथो आंखौ माब्लाबाबो बिदि खोथा सोंफेरथारामोनहाय बिहामजो। जुदा जानोसैखायनो मा बिखुनजोआ माथो होनायखायनो खामानि थिनोसै बायदि मोनबाय नामा? थोना आङो रावखौबो जेबो थोना। आथिं आखाइ थासान्दि मावगोन जागोन, सम बायदि दुब्ला थैलांगोन आं। नङा आयै, नों मानो दिनै बिदि बुंखो? आंथ' नोंखौ बिदि साननानै जेबो बुङाखैमोन ना आयै। आं सानदों नों आंखौ माबाफोर मावनो थिनगोनदां होननानैसो, माबाफोर खामानि दङ साननानैसो सोंदोंमोनथ' आयै आङो। थोना रावखौबो थोना आङो। थोननोलाय सोरखौ थोननो? सोरबा मावना होग्रा थाबासो थोनगौमोन, गावनि फिसाजोफोर थाबासो थोनगौमोन। दा फिसा हिन्जावानो गैया, सोरखौथो थोनबावनो आंलाय। फिसा हौवा 2 खांदोंमोन, सिमां नुदोंमोन बिमा बुरैया फिसा 2खौ लानानै बिहामजोफोरजों रुजु रुमु संसार जानो। दा मालाय आथिं आखाइ राबाय, हिन्जाव मोनबाय, बिमा बिफाखौ नायला, गासैबो हिन्जावफोरनि फिथिखौ थिङाव थाग्रा जाजोब्बाय। आयै नों मानो बेबायदि खोथा बुंखो आयै? मानो नाथ्रोदना लाखो गावखौनो? आयै आंथ' दाबोसिम जुदा जानो होननानै खुगा सियाखैना। नङा जा जुदा जानाया जेबो गाज्रि नङा, बिमा बिफाया दुखु मोना, जा। आयै नों बिदि खोथा बुंनाङालाय। नै आंहा दाबो आखाइ दङ, आथिं दङ, थाइनै मेगना गोख्रोङैनो दं। आथिं आखाइ मेगन गोख्रों थासान्दि, देहा थासान्दि मावख्रुब मावख्राब जागोन। बोराय बुरै 2ल'खा, सम बायदि थैगोन, रावखौबो नांला। थां न' गोदानाव ओंखाम संहैदो, थां बेदर लायनानै ओंखाम संना जाहैदो, हौवाफोरखौ जाहोहोदो। सानफ्रोमबो बिमानि हटेलाव जानाया उदैया बुंला ना बेदर जाहोब्लाबो जाब्लाबो। नोंसोरनि ओंखाम गोदान संग्रायाव संनानै जाहोहैदो, अब्लासो उदै बुंसिगोन फिसाफोरनि। थां बिहामजो थां। उन्दै समनिफ्राय फिसाफोरखौ बे ओंखाम संग्रा बोरायावनो आंनि आखाइजोंनो सङै खुरै जाहोबोबाय। दासो गांग्रा जोबनायखायनो बिमानि संनाया गोथाव जाला, बिमानि अननाया गोजोनला। थांदो जुदा जाहैजोबदो। आं मिन्थिगौ आइया दिनै मानो बिदि बुंदों। थारमाने बियो जोंनि जुदा जानो नागिरनायखौ दुखु मोनदों, बिखा खामदों, बिनिखायनो आइया बिदि बुंदों। दालाय आं मा खालामबावनो? आंनि खोथाखौथ' माथो आइया खोनासंनोनो नागिराखैसै। फिसालानि दायावनो आंखौबो गाज्रिसो नुफालाय लांबाय आइया। आं देरहाखौ एसे बुजायना नायबावनोसै र', जानांगौ दाहालागि बिनि रागाफोराबो एसे खमायबायदां। आइनि गोरबोआव जिबायदि दुखु नुबाय आं, दा बे दुखुखौ बेनो बाबोलाय बोरै खोन्थाबावनो? मा होननानै जुदा जानो ओंखारनायखौ फेलें खालामनायनि बाथ्राखौ बिनि सिगाङाव रायलायबावनो? मानसिनि महरानो माथो दाबो एसेबो नर्मेलावनो फैयाखै। गोमजोर मोसा सिंहफोरा
सोगोमनानै थानाय बायदिसो मानसियानो दंखायो। दा बोरै रायलायनो आं बिजों? अब्लाबो र' खनसेसो राव होना नायनि, एसेसो बुरखायबायनो हागोन नामाथाय। सना, ओइ सना। बुं। मानसिनि महरखौ आरो बिनि फंसे ओंखारनाय रावखौ खोनानानैनो माथो गोजांस्रिउ मोनलायदों। हागोन दा बे आं बेजों रायलायबावनो? आं दा बेजोंथ' रायलायनो हाखानाय नंला, बेथ' मानिखानाय नङा। आरो बेराफारसे आइयाबोथ' जुदा जाहोनो गोसो गैया। आं लोगोफोरजोंनो एसे सावरायनोसै, लोगोफोरा मा बुङो। लोगोफोरनि बुंनाय बायदि नों सोलिनोसै र', हारसिं डिसिसन लानो हालां। लोगोफोरनिफ्राय एसे एनै हेल्प लानोसै र' आं। देरहा, आं दसे गामियाव ओंखारलांनि दे, थाबैनो फैफिनगोन। बहा थांनो गोसो, जाहैनो गोसो, थैहैनो गोसो थां, आंनाव जेबो दासों। आंनि खर'नि मेलेमा गोदौगासिनो। साला बे अलंबारा आंखौ देथारनो नागिरदों। बे आंखौ रुवाजों देथारनो नागिरदों बियो। साला उन्दै समाव साइकेल सालायनो फोरोंदों आं। बेसां बायै बायै बेरायदोंमोन आं बेखौ, बेसां बामदोंमोन आं। बे उन्दै समाव बिनि गुन्थुनि गुंग्रायबो गारनानै होदोंमोन आं। दा साला आंखौ देथारनो नागिरदों बियो। आयु, अलंबारनि आखला मा दिन्थिनाय जाखो दे बेबायदि लामायाव उन्दुनानै थानो? मानसियालाय फाग्लासो जाखो ना माखो? ना लोंदोंसो मानसिया? लोंनानैसो फेनानैसो गोलैना थाखो, ना लामायावनो उन्दुना थानो होननानै थाखो बेलाय? दालाय आं बोखांना लांनो ना फोजानो ना गालांनो जाखो? बेखौबो सम लानानै बिराद जोङो आङो। थाथोंहाय बालां बोखाङादां। बेबो सम सम बिराद गाज्रि आखल दिन्थियोना आंनि सायाव। दाखालि आंखौ सोबादोंना बियो। गावनि फंबाय बायदि एसेबां अनो आं, एसेबां जोथोन लायो आं, थेवबो बियो आंखौ सनमान होनो रोङा। थाथों। बेथ' आंनि फिसाजोखौ लोगो लानानै थांफादोंमोन। दा आंनि फिसाजोखौ बबेयाव गारबोखो बेलाय? दाथ' रायलायनो गोसो गैयाबाबो रायलायखाथारनांसिगोन फिसाजोनि खाथिराव। नुबायना आसोल, दाबो सिखारनो रोंमाराखै बियो। आया आया नंमारगौथ' दाबो सिखारमाराखै बियो। थारमाने नोंसोर साथामा लोंहैलायबावबाय आरोना बहाबा, ओमफ्राय लोगोआ गोलैना थाबाय, नोंसोर सानैया बेरायहैबाय। बाह, जों लोङाखैलै, सोरांस्रि लोङाखैब्रा। बेसो हारसिं हारसिं लोंबाय थादों। जोंबो खांबाबो हायाखैमोन। ओमफ्राय हायासै नालाय जों थांबाय, ओमफ्राय आरो फैफिनदोंमोनब्रा। दायो हुसफोर फैबाय बायदां होननानै नायनो फैदोंमोन। दाखालि नों दे बेखौ लाना बेरायहैनो होदोंमोन ना, बै समनिफ्रायनो जोंनि हिन्जावाबो जोंखौ न'आवनो सोआखैब्रा, रायै रायै गोदाव सोराव। बेनिखायनो जोंबो बेरायलागासिनो। दे बेखौ दोनथ'दोलाय। ओमफ्राय बे अलंबारजोंथ' आंनि फिसाजोआबो थांफादोंमोन ना, दा आंनि फिसाजोखौ बहा गारबोखो बियो? नोंसोर नुदों नामा? आयै हामथारबायहाय, बिमाखौ लोगो मोनबाय। ओइ सोरांस्रिहाय। मा जाखो? भाग्य मोजां, आं नङाब्ला दिनै नोंनि फिसाजोआ मा जासिगौमोन। दाउखा, आं आंनि फिसाजोनि खबरखौनो सोंथिंगासिनोमोन आं। बहा आंनि फिसाजोआ मा जादों? बे गहालि लानो रोङै मोसौफोरनोखि गावनि फिसाखौ बेरायनो होफायो। देलाय दाउखा गोख्रै बुंलाय, बहा आंनि फिसाजोआ? ओइ गहालि गैजायै मोसौ दामब्राफोर, मा खोथाखौ मिथिनानैबो लाखोमादों नामा मोसौफोर साला? न' गैजायै गहालि गैजायै मोसौफोर साला। बिदिब्ला नोंसोरो आंनि फिसाजोखौ नुनानैबो सिरि थादों? थारमाने नोंसोरो गासैबो आंनि फिसाजोखौ फानहरबाय नङा होनलाय? बिदि नङा, खोनासं। अलंबारा जौ लोंनानै मानसिया गावनो मोजांखौनो गसंनो हायाखै। नोंनि फिसाजोखौ जि बामै बामै खारदिंलाबायनायालाय, ओमफ्राय अन्थायावनो गोलैबायना नोंनि फिसाजोआ खेनसेनो सिरिखा। बोरैबा बे समावनो आं ग्रोब सफैनायखायसो। आरो बै मोसौ सानैयाबो बिसोरजोंनो दंफायोमोन।
बे मोसौ सानैयाबो ओरैबायदि लोंदों मोसौ दामब्रिनि हासुदैखौ गावसोरबो थरानो गैया इसाखौबो बोखांनोनो रोङाखै बिसोरो। ओइ सोरांस्रि नों आंजों गोख्रैनो फैदो। हाखु दाखु आंनि इसाखौ लानानै थांनायखायसो हस्पिटालाव गोख्रै फैदो आंजों। बेफोरखौ आं मा खोनाबाय थाखो मोनफा मोनफानो बिथिं न'खरावनो बेसां जारला दा आरो बिथिं आंनि फिसाजोनि जिउआ खाथ्रायाव। नोंसोरो बेबायदिसो आरोना साला नोंसोरखौ आंनि हौवानि लोगोफोर होननानै एसेबां फोथायनाय लाखियोमोन आं नोंसोरनि सायाव नोंसोरबो बिदिसो आरोना। माने सोरांस्रि जों नोंजों रायजानो गिदोंमोन। आंलाय नोंसोरखौ मानो रायजानो गिनानै नोंसोरो गावनि दायखौ सिखोमानानै लाबाय। ओमफ्राय बिथिं जुदि आंनि फिसाजोआ माबा मोनसे जायोब्ला? जेबो जाया आरो माबा मोनसे जायोब्लाबो बेसेबां फैसा नांगौ आंनो बुं आं होगोन। आरो बे मोसौ मासे गावनो लोंनानै गसंनोनो हाया आंनि फिसाजोखौ मा खि जानो बामनांगौ बियो। दे सोरांस्रि नों थांदो नोङो फिसाजोजों जों बेखौ माबा मोनसे खालामसिगोन बुद्रुला बायनानैब्लाबो लाना थांसिगोन जों बेखौ। थांदो नों थां। ओइ अलंबार सिखारदोब्रा बारा लोंद्रायोलै नों। मानसियानोथ'लै खेब खेबनो बिराद गिलिलै बियो मानसिया। नायगिरि नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गाबोननि फैनो गोनां भिडिअखौ नेनानै थादो। दे बिदिब्ला दिनै दोनथ'बाय बाय बाय।